हाय लोगोफोर गुड मर्निं गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय नै जोंहा दिनै ना हमदों आरो लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआ आंनो भिडिअ हमनानै होदों स' नायलांबाय थादो जोंनि ना हमनाय भिडिअखौहाय लोगोफोर दासो हमजेननाय 10 मिनिटबो जायाखै 10 मिनिटावनो नै बिदि मोनबायबो नाया मोजाङै सुवाखै हाब्रु गोजासो हमनाय नालाय दासो दाहाय देखायफिनगोन मोजाङै लोगोफोर हमगोरनि दाहाय देखायफिनगोन दे जोंनि न' लांगोनानि उसुङावनो नै लोगोफोर नाया नै दहाय खोस्लिफाना बोखांदोंमोन ना नै गाथार जाजोब्बाय नै माथामा दसेनो नै दहाय खोस्लिफानाखौ बोखांग्रोदोंमोन ना आङो ओमफ्राय गासिन जाजोब्बाय आरो लोगोफोर बे नाया 10 मिनिटबो नाङाखै नै लोगोफोर मोनबावबाय मासे सिंगिसो दां सिंगि नङा नास्रायसो खालि गोरि नास्राय गोजा नै बै माथामा दहाय गासिन जादों बिसि फिसाय खोस्लिफाना दहाय बोखांदोंमोन ना बेयाव गासिन जादों आरो लोगोफोर दे लोगोफोर हमगोरनोसै र' दाहायो नाखौसाय बेसे बुरजा मोन्दों बेखौ देखायगोन दाहाय देखायफिनसै दाहाय देखायफिनसै दे लोगोफोर र' हमनानै लागोरनि नाखौहाय जल्दि हमाबा दा मोनागोन ना लोगोफोर बेनि थाखायनो नैबेयावसो मोजांसिन मोनो नालाय नै माबायदि मानदों आयो गिलु फालु नायलायनो आं बोरैबा सिस्टेम दांनो मोनखादों लोगोफोर बेखौ थैनो बायदि गिखादों आङो बाब्राब सनखादों नै लोगोफोर आं संख्रि लानानै फैबाय नै जा बुरजानो बेनि थाखाय होनो बुथारसै लोगोफोर नङाबा माने एरगोन ना बियो ओमफ्राय जोंहा ना हमनानै जाबाय थानांगौ ना लोगोफोर ओरैबायदि गिथावनाखाना आंथ' जा गिखादों बिखायानो एकदमबारे बोरैबा मोनखादों आङो संख्रिजों बुथारगोरसै लोगोफोर संखिदों आं नै बिदि लादुदु जाबायना दांनो मोन्दोंना ओमफ्राय जा बिखा गल होदो मानबाय लांहोनो नाङा एसे गोलाव जागोन गोलाव मानबाय लांबावगोन ना बेयो बै मानबाय लांगोन थिंजाय होदो संख्रि होथेदो गेजेराव होथ'ना बिनियाव होना बे मैसोनि एकदम मानसिनाव जे अरबाथाय मानसिखौ फोथैनो हायो बे बेयाव नोंनि बिखाया खावसे थाङा जै मानसिखौ नोंखौ ओरै सामफ्रानानै हमबाय बे आसान बायदि होमबाथाय नों थैबाय सानदो नोंखौ रावबो बासायनो हाला बोरैबा मोनजोबखादों आङो एकदम बेलाव ज' मानसि थैखांबायथ' बिदिनो थैयोथ' मानसिखौ बुथारनो हायो बिराद खेल लाखानांगौसो गुरबाबो नङा आं ना सानबाय आरोखि ना दुसुमायफोराथ' लुथुथु जायो बे मासेल'खादों गिदिरानो बेनो आखायाव नायबाय आङो मेगना ओरै जाबाय नै थांगासिनो दं नै खुगाया ओमफ्राय बोरैबा मोनदों अने गेजेराव लाबोदो गेजेराव लावथिजों सारदो बेनाव सारथारदो नङाबा मानबाय लांखागोन बियो फबजोबथार आं ओंखायनो बुरजा लाबोखादों आङो संख्रियानो मोखानसे हरबाय लस जाथारथों नांगौबा गुवार खोला साइडजों एसे होबावदो संख्रियानो सेरसे थांखादों बेनाव नायदो संख्रि होबाबो थैनो रोंबावा दाबो हनै मावगासिनो बेसे बुरजा संख्रि होबाय बिखाखौनो खावसे थांहोखादों आंखौ लोगोफोर दिनै थैखासिगौमोन आङो संखिनानै बेजों संख्रिखौ एसे ओरै होना होबावनि थैया माबायदि गदों नै संख्रि होबाबो दाबो थैयासै आरोखि ना लोगोफोर नै आं माने आखाइजोंनो दांनो मोन्दोंमोन नालाय फुरानो जा गिफ्लांखादोंसो आङो लोगोफोर नाया बेवहाय फुरा माने हमबानो मोनखायो नाय लोगोफोर नै ना फिथिख्रिया नाया नालाय नै माबायदि मावदों नै लोगोफोरनो नाफ्रा नै लोगोफोर
फिथिख्रि आरोखि ना दिनै भासानि दिन ना लोगोफोरनो आं बे खामानियाव फैलांबाय सासेबो रायजोनाव बार गैया बयबो रायजोआव थायो बायदि बारल'य नुबाय बेयाव माबायदि दंनाया दे बेथनासो आंना बिदिजों गैया बे दै बलायनांगौ मा जेखायावहाय माबादो ना दोननो फिथिख्रिया बे फिथिखौ दोनै नों फिथिख्रि बाजाराव सोंलाय 20 मोनसे 10 थाखा 20 थाखा नाया बरिया जोंना लोगोफोर मासे मानै हमना लाग्रोसै नै जोंहा बिमाबो फैदों ओमफ्राय नै हासबेन्डआबो हमगासिनो दं जायाखै ना फानहैनो नागिरदों लोगोफोर हासबेन्डआ फिथिख्रि बे माबानो खेबसेथ' दे होमबा लोगोफोर हमग्रोनोसै दे 10 थाखा 20 थाखा खरि गोलैदों नाया नै फुरा आरोना बेवहायनो जा स्र' स्र' गोजानाव फिथिख्रि गोजा बरियाखा हमग्रोनोसै लोगोफोर एसेल' थाल लानानै थाबाय ओइ नाया नङाबा ना जानायाव आथिंजों बेखार बलाबो मालाबा जाफै नों ओरै गिदिंनानैल' बिदिनो ससे ससे दाननानै लां साला नानि जादा माबागोन र' सारबानो मोनगोन बे नाखौ बे गोथौआव थाहैसिगोन बियो बे गोथौ दंलै आयै दैया हरै दंला जोलै दै दङ हरैजाय बारा जेबो नङा गोरानसो बेहाय दग्र फिसा एसे गोलावै माबा दै गैया दे जेबो नङा औ हाखर बायदि बारा गैया दै हाखरसो बे नै आं नास्रायफ्रा मिथिखागौथ' हमबानो मोनो नै लोगोफोरनि जोबथा नायानो जोब गासिबो नाजोब बेखौनो गोसोखांबाय थायो आंहा बिनि नाखौनो बेखायनो नोंखौ लिंहरदों आं जामि नों फैयाबा खथ' लस जासिगौमोन ना दा गैयाबाबो होनदों नाया बरियासे ना दंखायो लोगोफोर नैबे दैखौ इसाराव नांसोमोनलाय नैबे बुंबाय नै दे बाहायनो दैयावनो जमा थाथ'जोबथारथों ना नैबेखौ आर'नै कारत ओइ नै आइनाव दे मास दे नों माबादो आं सारगार हरसै दैया सारहा दैयाव जमा थाफैजोब्बाय दैया दैयाव एसे हाखर दलहा बायदि ना दंबावो नै दाबो बेयावहाय ना गैया सिंगि दङ दैयाव आखाइफ्राल' खेल लाब्रा थाफांलायनो हागौ गोरलै गोरलै नुखाना सिंगि सिंगि गोरलैया आलि हो जाम्बिसिया नों बादैया थाङा नै आखाइजों हमबानो बिदि फैयो बेलाय सिंगि गोरलै बेनो थांफाबाय बे आं सारनायाव आखायावसो नांदों बियो नाङाखै सारथ'नांगौ नै नास्रायफ्रानो माबायदि एब्रेयो नोंबो हमबानो मोनो दे होमबा लोगोफोर हमग्रोनोसै र' नाखौ बरियासेनो नाया बेसेबां मोनबाय आरो नै इसिबां ना ओमफ्राय नै इयाव फिथिख्रि एसे फिथिख्रि गोजाजोब आरो मासे बारदों नाया सिंगि नास्राय दंबावो फै नै सिंगि मासे दंबावोथ' गबाय केमेरायानो मोजां नुवासै आंना मोनानायखाय बेयाव खावैखौ दोनग्रोजोबसै खावै नङा नास्राय खावै ज' दोनगोन र' नाखौ दोनग्रोसै मोनाजासे हमनानै नै बेसे नैबावबो दं बाल्थिंआवबो बे जाबाय सिंगि गोजा नै नैयाव नास्राय आरो हमजोबनो हाबावाखैसो बे गोथैसो आरो नै दंबावोसो नैयाव दङ हमनांगौआ नैयावबो नाजोब नै आरो बे थौआवलाय नैबे गोथै नैबे दोआवबो दङ गना आरो बे थौआवलाय नैलाय दैया बेयावबो नै इयाव दङ बे सिङाव माखासे थैबाय ना थैनायफ्रा गोजाव थाबाय गिदिर गिदिरबो दङ सिङावहाय नुवासै बेखौथ' ना हमग्राफ्रा नै
फोसाबनो हालदफ्रा हाख'वाखै दाबो फोसाबग्रोसो मोनालायबाय लाइनबो गैया लोगोफोर आरो हमजोबनो हायासै सानसेजोंहाय गाबोन हमबावनांसिगोन फुङावहाय फोसाबग्रोनोसै र' लाइनबो गैया खस्थ' फोसाबनांगासिनो मबाइल टर्च सुयै सुयै बेखौ बासिनांगौसो जाबोर जाला सोलाजोबनाय जाबाय दाहाय फोसाबखांबा मोजाङै देखायफिननोसै नायलांबाय थादो बन्दुफोर गन होबाय दोनखो आं गन मोनसेयालाय नायै नै बे गोथै गोजाजोब नै बेयो नैयाव गोथां दङ ओमफ्राय सिंगिया सिंगिखौ बासिगोनथ' हरदेरा नास्रायल' फैदों थेंगोनाया थांफासिगोन ना आयै थेंगोनाया थांफासिगोन होननानै थांफादोंसै थेंगोनाया अरजाला दे थादोंसै ने नैबे राजाखौ र' दे आं होनगोन दे एरग्रुंलाबायना बेखौनो सोगोर सिङाव बे डिस्टार्ब खालामगोन दा हाबनो बादों नालाय मोनबाय ग्लामैनो नायालाय बे गोथै जाबायने बिसोरो आंनि गोसोआवसो गोथां गोसोनाया बाला बारदों साला ना नै लोगोफोर नायानो माबायदि ओंखारनानै थाजोबखो देनजार नायानो नै बेफोरखौबो नायलाय लोगोफोर नै बे सिङावबो नायानो ओंखारजोब्बाय नै नैबेयावबो फुरा ना जानानै थाजोब्बाय लोगोफोर नाखौ खनग्रोनोसै खननांगौल' नै दैयानो रानथाबजोब्बाय फाग्लासो फनखौनो हमा दे सासेया नै बेफोरखौबो नायानो नै बिदि जानानै थाजोब्बाय नालाय जिबौआ नै आयौ नै आं गिलायलाङोहाय नै एलाय नुगासिनो दंखायो हाबा बुगोन आङो सिमा न'सिमा थालाफ्रा न'आवसो थांनो नागिरबावो नालाय हरदो नै सिंगिया बुरजाना माखासेखौथ' माया लांबाय बाजै लांबाय थेंगोनाल' आइया जा बुरजा लांदों साला थेंगोना माया लांदों बुरजानो आरो मेरला फोरानजोब्बाय दै होना होनि बे जाबाय ना गिदिरा नासुरबो दङ आरो माखासे माबो लांबाय माबो लांबाय एसे गिदिरखौहाय बेबोथ' गोरि गिदिर ना माथो बेयो गोरि गिदिर नास्राय गोरियानो बांसिन नास्राय गोरियानो बे गोरियानो बांसिन गोजा नास्राया नैबे मासे मानैल' मानै माथाम जाहैबाय बेलेग गिदिरल' दांनाया बिब्रा बे औ बेजों बे मासेल' गासिबो बे नास्राय गोरि बेबो नास्रायसो एबार गोरि गोजाजोबसो नास्रायसो नैबे नास्रायसो माथामल' दै होनानै नायानो माखासे थैजोब्बाय लोगोफोरनि बेफोरल'सो नाया बेफोर गासिबो सिंगि गोजाजोबनाय सिंगिजोब बेयो टटेलि गैयाबाबो बेयाव सेरसेयानो जागोन सिंगिया जोब्बाय नै लोगोफोर बेफोरनो थैजोबदों ओंखाय सायजोबनांसिगोन थाम्फैफ्रा नुदों थाम्फैफ्रा सायनानै फोरानसैलाय लोगोफोरखौ नाफाम जानोसैलाय नै लोगोफोर ना थैनायखौहाय फोरानबाय आरो नै फोरखौहाय दासो सायखांदों बोरायजों आंजोंहाय दंबावो दाबो माने बेखौ दासो सायखांदोंना बे गोरलै सेरनो नैबेखौ आं दहायखौ आं हारसिं सायजोबदों बोराया डिउटियाव थांदोंमोन नालाय बेयो माने मोजाङै रानबाय नै नास्राय गोजा बांसिनानो बेयावहाय बेंसि ओमफ्राय फिथिख्रि माफा मानै दं आरोना बेयो मोजाङैनो रानबाय आरोना खुरखुरानो ओमफ्राय नैबेखौहाय फुङावहाय बोरायजों आंजों सायदोंमोन नै
ए बरियासो रानबाय बेखौ माने सान्दुंआव होनो मोन्दों आरो बैसोरखौ सान्दुंआवथ' होनो मोनासै मोनाबायबो ना बेयो मोजाङै रानबाय आं बेखौ बयामाव सोनानै दोनसै गाबोन सान्दुंआव होफिनगोन ओमफ्राय दाबो नैबे बाखि दंबावो आरोना बेखौ जल्दि जल्दि सायनोसै ओमफ्रायो उन्दुनोसै टाइमाबो जाबाय 11ता जासिगोनानो आरोना दे होमबा लोगोफोर सायना लाग्रोसै मोजाङै